नै बेबायदि आरो बेवहाय माने दैखौ पाइपजोंसो बोखोदों भिडिअखौ आं दिनै नैबे गान्दालङा ब्रिजनिफ्राय स्टार्ट खालामबाय जोङो दायो 15 आगस्टनि थाबायनो नागिरदों आरो मा सहैगोन आंबो क्लियारै बुंनो हानाय नंला जिखुनु जाया खाथि खाला एरियायावनो सहैगोन आरो जोङो आलामा हादों लोगोफोर भिडिअखौ बिदिब्ला आं जागायलांदों माने ब्रिजनिफ्राय दा नै बेवहाय नै साहा बागान एसे मोन्दों मिथिया जायगा नामखौबो मा ओरै गान्दालङा बारबाय जोङो मा गामि होनना बुंदों बेखौ मिथिला दा थांनानै सहैनोसै र' नै जोङो दायो टार्निं पइन्टआवहाय मोनफैबाय जोङो दायो मोनफैबाय नै मा बुंदों बेवहाय दिस वे टु बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजिम माबियो जर्दा गार' बस्ति उदालगुरि बेबायदि लिरनाय दं आरो बेवहाय दा जोङो नै बिथिं थांसिगोन आरो लेफ्ट साइडजोंहाय जायगाखौ फैनानैहाय बिराद मोजां मोनदों माने बाइकजोंनो फैदों आङो दिनैहाय लामायाथ' गाज्रि नालाय कारखौ लाबोआसै दा बाइकजोंनो फैदों आरो मोनथारसिगोन नायलांदो वाव जायगाया खिन्थु मोजां नांदों दै जायगाखौ खाथियाव हाजो दं माथो आं फैफेराखैमोन माने खोनाबाल' थादोंमोन आं जोंनि खाथियावनो दङ बियो खिन्थु होमबाबो फैनाय जायाखैमोन आरो आं दिनैहाय फार्स्ट टाइम आरो नै बेबायदि नुबोदों नै हाजोखौ नै जोङो सफैबाय एन्ट्रि जासिगोन नैबे माबा टिकेट काउन्टार बियो नैबे टिकेट काउन्टारावहाय टिकेट लाखानोसै मा फैफेरखायाखैमोन नोंसोरबो दे ओरैनो बेसेबां लादों नो बाइक का कितना बाइक का nih only mana na gimana 50 kalau discount naik আমি তো ইয়া 4 জন 6 জন 8 জন অলপ দিয়ক আৰু ডিসকাউন্ট কিবা এটা মোটামুটি হা itu tak kasih baik diok nih apa tuh jom हाबबाय दे जोङो नैबे पार्कआवहाय लामाया बिराद गोजौ दै आप मोनदों नै माने बाइकआनो मानखादोसो जादों 220 बाइकआ हानांगौ ओरैनो 220आथ' बिराद मोजां भिउ नुयो दै नैबेनिफ्राय नै वाव लामाया मासां आप वाव ओइ हागोन ना हायालै हा वाव हाजो फैनामा जाबाय दै वाव देन्जार दै जायगाया मस्त गोजौ बिराद मानसिफोर फैदों नै वाव मजा नांबाय दै जायगाखौ दिनैसो फार्स्ट टाइम ना मजा नांदों आरो फैबाय थाबाथ' आरो मानो मजा नांनो वाव जिङावहाय फिथाइ सामथाइनि माबा दं दै ड्रागन फ्रुइट बिफांबो नुदों नै लामाया एसे माबा आरो माने सेन्ड ग्रेभेल गारनाय आरो नै माने फाका लामा नङा आरो बेवहाय एसे उसुबिदा जायो नै लामाया ड्रागन फ्रुइट दंबावो दै लामा जिं नै हाजो गेजेराव नै नुबाय दै हाजोखौ नै नैबेनो नै दायो जोङो ओरै थांग्रोनोसै सिदाहाय बिथिं मा मोनहैयो नायग्रोनोसै ओरैथ' जायगाखौ बिराद मोजां नुदों बिदि थांजालालै गैला नै बेयावनो दोननांसिगोन जोङो बाइकखौहाय बैजोंहाय वाटारफल बायदि नुहुरदों खिन्थु बिथिं माने दैनि लामा गैया माबोरै बनायदों थांनि र' खाथियावहाय होमबासो मिथिगोन सिस्टेमा माबायदि ना दैखौ पाइपजों बोखोनानै मेचिनजों माबा खालामदों मिथिगोन र' खाथियाव थांबा बिराद मानसिफोर दंफैयो दिनै 15 आगस्ट ना बेवहाय मानसिफ्रा माने ट्रेभेल खालामफैदों आरो थाबायफैदों मोजां नांदों नै बिथिंहाय नै खाथियावनो हाजो बिराद गिदिर हाजो दं ने गोजौनो आंजों लोगोसे नैबे बिकास बिथाङाबो फैफादों जों सानैबो फैदों आरो
जायगाखौ फैनानै बिराद मोजां नांदों दे माने बोथोराबो इसिबां माने सान्दुंबो नङा अखाबो गैथ'वा स्रां स्रां आरो गुसुनो नै बेबायदि आरो बेवहाय माने दैखौ पाइपजोंसो बोखोदों पाइपजोंहाय बोखोनानै नैबेबायदि खालामदों आरो माने वाटारफल सिस्टेम आरो बियो खिन्थु मेन माने दैनि वाटारफल दै बोहैनाय नङा आरो माने पाइपजोंहाय नैबायदि नै पाइपजोंहाय लाबोबाय लाबोनानै नैबायदि बनायबाय आरो नै मोजां जादों बिरादनो बिराद मानसिफोर दंफैयो नै आरो बैथिं गथ'फोर गेलेग्रा दं ने गथ'फोरखौ लाबोनानैसो टाइम स्पेन्ड खालामनो हागोन आरो बेवहाय बिराद मानसि दंफैयो नै दिनैहाय ओइ गालेनगोन मोजाङै जायगाया लिमिला जाबाय बेवहाय नै माने थांलाय फैलाय खालामबाय थादों बेवहाय मानसिफ्रा औ औ दे बिराद मोजां जादों दे मोजां मोनदों औ दे गोजोन्थों औ नैखौ बिराद मोजां नुदों नै नायथावना जाबाय आरो जायगाया गथ'फोरखौ लानानै टाइम स्पेन्ड खालामनो मोजां आरो जायगाया बिरादनो फैनानैहाय जायगाखौ मोजां मोनफैदों आरो जायगायाबो नायथावना नालाय माने हाजो जायगायावहाय जोबोद समायना आरो नै एटिएम बेड साइडथिं ओरै बेबायदिनो मोजां नुहुरो आरो नैबे गामि दङ ओरैजाय बेफोर गामि बेफोर दुब्लि दा नैबे रिजर्टआ बे गोजौआवहाय दङ आरो बिराद मोजां नुयो आरो मालिकआ बैनो ओमफ्राय केमेरा फट' लानाया बेनो बे रिजर्टनि मालिकआ बिराद मानसिफोर दंफैयो नै थाबायफैयो जायगाया मोजां नालाय जायगाया बेवहाय न'खरनि फेमिलिजोंबो फैनानै टाइम स्पेन्ड खालामफैनो हायो आरो बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड जुदि दङब्ला बेफोरखौबो लानानै टाइम पास खालामनो हायो बिराद मोजां जायगाफ्रा बिराद नुदों आरो बेबायदि सेंग्रा सिख्लाफोर दंफैयो आरो न'खरनि गथ'फोर दङ फेमिलिहैबो फैजायो आरो जायगाया बिराद मोजां ना जों नैबे जायो फांसे दंफां साया सिङाव जिरायना दं आरो नैबेदिनो बिराद बार बरिया नाङो खोलो खोलोल'सो नांखायो फैनानै माबायदि नांदों जायगाखौ मोजां मोनदों आंबो मोजां मोनदों थारमाने ओरैजाय खाथियाव थाबाय हाजो आरो नैबेवहाय जौग्लांग्रा जायगाफोर दङ आरो गोबां मानसिफोर दङ नै राइडार्सफोरबो फैयो हनै बैहाय 6-7 दङ बाइकआ राइडार्सफोरनि आरो बेफोरो आरो बैथिं दंबावो र' बैथिं ससे देखायहैबावनि नै बैयावहाय आइ लाभ बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजम लिरनाय दं आरो ओंखारलांसै जोंबो भिडिअखौ दोनथ'बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बेबायदिनो मोजां कन्टेन्टनि गेजेरजोंहाय